যতন দীপর কাহাম যারা ফেসবুক লাইভ নাই তো নাই খাজানি তাকুকতে বুকুক সং যতন পুলিয়াও হামবাইয়া ফারো তামনি মাকে মিয়া কাইসা কতর মাস হাল চিন বুবাগ্রা তেপ্রা মত হাতাइन पिटिजि तिमा साल जों जुतन खातं थलाजाक तेप्रा साराव जों जुतन साइमानो फियाबा आं खरकसा तेप्रा मथानि आदंगै काइसा रिक्वेस्ट खाइनामु जोङो जत बरंनो कुनु जागावो बुलाय सुग्लाय वालाय सुग्लाय तांलायदि इलेक्शन थानाय फाइनाय खरकसा बरक खरकसा पार्टी जितेनाय खरकसा पार्टी चेन्नाय फियाबा जे चेन्नाय पार्टी नो थाङै बुलाय मानि तगलाय मान नक सबाय मानि आ बेलाय जाया चिनि तिप्रा मथानि आं बेबाक मेम्बार बेबाक आदं संनो आनि काइसानो रिक्वेस्ट आनि काइसानो साख्लायमु तिप्रा मथानि ngै प्लिज आं बारबा रिक्वेस्ट खाइदंगो कुनु थायो पाना वालाय सुग्लाय तांलायदि गाहाम करङा तंनांलायथों तामनि माके I-50 खाइनाय दाखुक सं I-50 खाइनाय बुकुक सं वो चिन तिप्रा सानो जनजाति मोर्चा खाइनाय एबा बीजेपी खाइनाय बरक बचिनि तिप्रा सा ताकुक बुकुक संनो जों हामजाक मुं सेरना क्लायो हामजा मुं बाइसे जों बसं मागंनाय चिन तिप्रा मथानि आइडियोलॉजी एबा चिन तिप्रा मथानि नासिक मुं केबोबाय केबोनो डिवाइड एंड रूल पॉलिसी थंनानि आमतिया चिन तिप्रा मथानि जे नासिक मुं चिन तिप्रा सा no tangka hambre khanya chin abus nasik mung जों केब नासिलौया जों हामजाक मुं रुइसे जों चिन तिप्रा सारौनि बसंनि थिनां एबा चिन तिप्रा सारौनि हामख्रेनि सामुजों तां जेंना हनै जों बा जों तांनानै जों समाय तांजाक आं हायनावहाय रिक्वेस्ट खायो त्रिपुरा हा गोनांगै तो थायो न कुन जा भाइलेन्स तांलायदि आं बारबार रिक्वेस्ट खाइदों कुन जागा वालाय सुलाय तांलायदि आं especially आं जेहेतु जेनाखला कन्स्टिट्युएन्सि आं जेहेतु जेनाखला कन्स्टिट्युएन्सिनि खरकसा आदं आं आनि जेनाखला कन्स्टिट्युएन्सिनि बेबाक आदं संनो कयो सिनि जेनाखला कन्स्टिट्युएन्सिओ कुनु हयसय तांलायदि ताम मान्दाय ताम खमलং कुन जाफोन कुनु तांलायदि आं बारबार रिक्वेस्ट खायो हायनावहाय आं सापिरो त्रिपुरा हा गोनांगै बेबाक जागोन आं रिक्वेस्ट खायो कुनु जागा बुलाय सुलाय तांदि शान्ति नारकदि पीस नारकदि कुनु वालाय सुलाय ना करै जों तिप्रा सा तिप्रा हा गोनांगै जत आदं संनो आं हायनावहाय रिक्वेस्ट खाइफेरो चिन तिप्रा मथानि ngै चिन बुवाग्रानि ngै प्लिज भाइलेन्स तांलायदि गाहाम गोरोंके दंलायदि तानि माखा राजनीति न जों तर जायगायावै चिनि दफा हामग्रायनि कक्से जों सोमा मानसंनाय जों आसोक बसर राजनीति न बेलाय प्रायोरिटी रमा बायनो जों तिप्रा सारतिनि हायङै दङ बुलाय सुलाय लायो किन्तु आनि रिक्वेस्ट बारबार रिक्वेस्ट खायो कुन जागा बुलाय सुलाय तांलायदि काइसा पार्टी पाइनाय काइसा पार्टी चेन्नाय फियाबा चेन्नाय पार्टी न कुनु खाइनाय बुलायनाय तगलायनाय आबो जीवनो जों तिप्रा म थांगै जों गसिनाय मैया जों तिप्रा म थाना आदं सं आं बारबार रिक्वेस्ट खायो प्लिज कुन जागा भाइलेन्स ला खाइलायदि आर जर जागावनो गाहाम गोरोंके तंलायनांथों स्पेशली आं हायनाय सापिरो चिन जेनाखला कन्स्टिट्युएन्सि जेहेतु आं अ जेनाखला कन्स्टिट्युएन्सिनि आं खरसा दं ओमफ्राय आं स्पेशली चिनि अ जेनाखला कन्स्टिट्युएन्सिनि आदं संनो रिक्वेस्ट खायो कुनु जा भाइलेन्स ला खाइलायदि कारण जतनो चिन तिप्रा सा ताकुक बुकुक I-50 खाइनायाव चिन ताकुक बुकुक जनजाति मोर्चा खाइनायाव चिन ताकुक बुकुक आबागै आं बारबार रिक्वेस्ट खायो कुनु जागा वालाय सुलाय तांलायदि प्लिज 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 हामबाय आमसुनो जारा आन फेसबुक लाइभ नाय तंनाय बरनो बाहायनावहाय आं खा गाहाम याफारो चिनि बुबाग्रानो कप्लाय खाइमा बागै मिया गोबां बुट रुइ फियाबा कप्लाय इंखा जों ताबुक चिन नासिक मुं चिन तिप्रा सान तांबा हामग्राय खाइनाय जों तिप्रा सान थिनां तामका जों सोलायनाय जों चिन आमस नासिक मुङा नांगौ जों बिरोधी दल नक सबायनानै बिरोधी दल दंनो सप्रबनानै बिरोधी दल दखान संनानै आबो चिन नासिक मुंया चिन नासिक मुं चिन तिप्रा सान हामग्रायसि आबागै आनि जे पाइथा कक आनि रिक्वेस्ट खाइफेरो खाजों ताकुते बुकुक सं कुनु जागा भाइलेन्स तांलायदि
কোনো জায়গা nok khok ta sabai lai di kun jaga dogan hok sogui sabai ta amtingi kun jumana ke jeng tiba tiba sa ang haino hai hambai jaran facebook mi tanai sari kaham toton kaham gore tongmedi tiba sa da file lok thang tiba sa da fa dakte ni phiok jak thang buba grai lok thang hambai